बे आं निसिमा होननानै बुंनाय नंलिया जोंनि बे खैला मैला एरिया ओनसोल 2 आरो 3 माससो बेबायदि अबस्था बेबायदि परिबेसाव थांगासिनो दङ जायखौ नाखि फरायसा आफादाबो सामलायनो हायि बायदि जाबाय सोरबा गामिनि गावबो सामलायनो हायि बायदि जाबाय गुबुन गुबुन आफादफोर गुबुन गुबुन बुद्धिजीबिफोर बेबायदि कन्ट्रल खालामनो हायि मोनसे परिबेस जागा जोंनि मोखाङाव फैगासिनो दङ आरो जों दा बेखौनो फेस खालामगासिनो दङ जोंनि बे खैला मैला ओनसोलावहाय बेनो जाहैबाय जे दा सोलिफुबाय थानाय जाग्रा फेग्रा मुवा बाहायनाय जानाय आरो गोबां रोखोमनि एन्टि ससियेल खामानि मावनाय समाजनि बेरेखा हाबा मावनाय जौ लोंनाय जुवा गेलेनाय ड्राग्स जानाय फेग्रा मुवा जानाय सिखाव खावनाय नैबे कन्टिनिउसो 3 मासा दिनै जाबाय गोबां रोखोमनि फेग्रा दखानाव लुट खालामनाय हामनाय जाबाय गोबां रोखोमनि मालफोर लांनाय जाबाय सोरबा कम्पिउटार बेखौ खावलांबाय सोरबा कस्मेटिक दखान बेखौ खावो सोरबा साहा दखान बेखौबो खावो सोरबा गालामाल दखान होयो बेखौबो खावो बे 3 मासानि बेबायदि परिबेसाव दङ जोंनि बे खैला ओनसोला आरो गोबां सिखाव जेरै बोरमा गोमानाय साइकेल गोमानाय दै मटर गोमानाय सानावबो खावो मोनावबो खावो पुलिसा दाबसे ओरै थाङा दाबसे ओरै फैनानै खावफैनाय बेबायदि नैबे ओनसोलाव बे थासारिया जागासिनो दङ दा बेखौ नोजोर लाखिनानैहाय जोङो खैला मैला बाजार कमिटिया जोंनि खाथियाव थाखानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दखान फरायसा आफाद लोगोसे जोंनि बुद्धिजीबि आरो गाव गाव आंखारनायखाय जोङो खेबफ्रोमबो मिथिं जेरैहाय बे जोङो मा खालामनाय गाहाम जाबावगोन खारन जोङो मेंनाय बायदि मोनबाय बेसेबां लायनो हमा लायबावनो बेसेबां समाव साजा होबावनो बेसेबां गाजर लिंहरनानै 2 लाखै हगारफिनो एखे खामानिखौनो मावो 2 लाखैनो सावरायो हगारहरो सप्ताहनि मास मोसायो आरो पुनराय बे हाबाखौनो मावो बेबायदिनो बेबायदि परिबेसा जाबाय दा बेखौ लोब्बा लाखिनानैहाय जोंनि बे सांग्रांथि मेलखौहाय जोङो लिंथुमनाय जादों दिनै मानो बिदि अबस्था जालांबाय जोंनि देरबोनाय लाइमोन जोहोलावसाफोरसो जोंनि माखासे संसार जानायफोर दङ जायफोरनाखि फरायनायावबो स्कुलाव जाबाय बिथांमोना जुलि लाबाय न'खर जानाय मानसिफोर दङ फिसा फिसौ दङ दिनै बिथांमोना ड्राग्स फाग्ला जाबाय दा बेबायदि अबस्था जोंनि बे थासारियावहाय जागासिनो दङ आरो ओरैबायदि बारायलांगासिनो दङ डेलि दिन बारायलांगासिनो दङ जाय बारायनायखौ बेखौ हमथानो हागोन हाया जोंनाबो दिनै गिनाय आरो सिन्था जाबाय आरो बेबायदि जोहोलावसाफोरनि अबस्थाया मा जाबावगोन बे मोनसे समाव थांगासिगोन आरो उनाव फैगासिनो दङ नेक्स्ट जोहोलावसाफोर बिथांमोननि अबस्था मा जागोन जोङो बेखौ जोबोद गिनाय दंसै बे ओनसोलखौ लानानैहाय बारानिफ्राय बारा जाबाय थादों जि माने थासारिया जोंनि थाखाय मोजां नङा आरो बे थासारिखौ जोङो गैया खालाम बिनि थाखायनो दिनै चिरां जिल्लानिनो निसिमा दख'रानि सिङाव थानाय एबसु बा बाजार कमिटि बा गुबुन गुबुन आफादफोरा ज' जानानै बे बाजारनिनो मोनसे न'ब्लाङाव ओनसोलनि गासै फरायसालिफोरनि फरायसाफोर फोरोंगिरिफोर बा गावबुराफोर बा रायजो राजा बिथांमोनखौ लानानै ड्राग्सनि सायाव बा एलकहलनि सायाव बा एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटि जे एक्टिभिटिफोरा जोंनि समाज दानायाव बा सासे मानसिनि जौगानायाव जेबो मदद खालामा बेफोरनि हेंथायै मोनसे एवारनेस मोनसे प्रग्राम खालामदों बे हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैदों बे प्रग्रामनि गेजेरजों बा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंगोन जे सासे मानसिनो जिखिनि मोनसे देहानि जौगाथायनि थाखाय बा देहानि दाथायनि थाखाय जिखिनि मोनसे प्रटिन बा निउट्रिसन जिखिनि नांगौ बिनि अनगायै जुदि नाङै बेसादखौ जोङो बाहायनाय जायोब्ला नाङै बेसादखौ जुदि जानाय जायोब्ला स्वाभाबिक बे माने बाहायग्रा मानसिनि देहाया नस्थ' जागोन बेराम जागोन बेवहाय जिउबो खहा जागोन बा बेवहाय समाजनिबो बेवहाय माखासे माने गाज्रि मोनसे इम्पेक्ट बेबायदि मोनसे गोग्लैगोन दा बेखायनो बे माने जिखिनि मोनसे फेग्रा मुवा जे सोलोंथाइ बा बाहायथायनि हेंथायै जोङो दुलाराय फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो बाथ्रा बुंबोदों दाबो बुंदों दा बेखायनो बेखौ जोङो गैया खालामनांगोन जेरैखि जाया आरो बेजों लोगोसे दिनै बे निसिमा ओनसोलाव बेबायदि माने ड्राग्स जाग्रा मानसिफोर आरो ड्राग्स जाग्रा मानसिफोरनि माखासे
माने ड्राग्सखौ जाथारनांगौनि थाखाय दिनै रांखावरिनिबो जितु बिथांमोननियाव आखायाव माने हयथ' माने थाखा गैया बिनि थाखाय सिखाव खावनाय माबा माबि माने बायदिनि इन्सिडेन्ट बिदि जाबाय थानायफ्राथ' माने बारानिफ्राय बारा जाबाय थादों बेखौ माने लानानै दिनै बेवहाय जितु मोनसे एवारनेस प्रग्राम खालामदों बेनि गेजेरजों बेखौनो बुंगोन जे बेवहाय पुलिस प्रशासन बिथांमोनाबो गोख्रों माने नोजोर होनो गोनां थाबाय आरो बिथांमोनखौ संदाननानै बोरै आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ बोरै बुजिहोनो हायो आयेननि गेजेरजों बोरै साजा होनो हायो बेखौ जोङो प्रशासननिसिम जोङो खावलायदों आरो प्रशासननि तोरफनिफ्रायबो जे माखासे एवारनेस हाबाफारिफोरखौ लानांगौ जायगा जायगा अनुस्थान आरो जोङो सिभिल ससाइटि हिसाबै बा सिभिल अर्गानाइजेसन हिसाबै जों दुलाराय फरायसाफोर बा अन्यान्य दल संगठनफोरा जोंबो बिभिन्न माने अनुस्थान प्रतिष्ठान बा बिभिन्न गामिफोराव जोंबो बेफोरनि मोनसे एराडिकेसननि थाखाय बेफोरनि मोनसे रिमुभेलनि थाखाय गैया खालामनांगौनि थाखाय जिखिनि एक्टिभिटि खालामनांगौ जोंबो खालामबाय थादों जेरैखि जाया जे जोंनि लाइमोनफोरा जिहेतु जोंनि मोनसे इयुन बा जोंनि फिउचार बिथांमोनखौ जोङो ड्राग्सजों जुवानिफ्राय जोङो बासायथारनांगोन बेखायनो जोङो जे सोलिदों बेखौ जोंनि स्टेटनि गेजेरजों प्रशासना बेखौ माने बन्द खालामनांगौ आरो जों सिभिल ससाइटि हिसाबै जिखिनि जोंहा कर्तब्य दङ जों बेखौ मावनो जोङो नाजादों आरो बेवहाय बिमा बिफा बा जे जोंनि गामिनि समाज आरो गामिनि माने समाज बेबस्था बा धर्मीय माखासे आफादफोर बिथांमोनाबो जथेस्थ बेफोरनि माने बागै माने गोख्रों मोनसे स्टेप लानायनि गेजेरजों खामानि गोनां दं नङाब्ला जायफोर दिनै स्कुलाव फरायदों कलेजाव फरायदों बिथांमोना दिनै माने बे ड्राग्स बा जौ जुवा बायदि मैयाखौ बाहायनानै बेंगुरा जुदि जायोब्ला इयुना जोंनि थाखाय खोमसि आरो जोंनि इयुनखौ माब्लाबाबो जों खोमसि खालामनो हाया बेनि थाखाय जोङो दिनै बे गोख्रों माने जि बाथ्रा बेखौ दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायदों दा बे मेटारखौ जोङो दुलाराय फरायसाफोर आरो बर' थुनलाइ आफाद माने शिक्षा बिभाग स्टेट माने स्टेट गभर्नमेन्टनिजों जोङो रायलायबाय थादों आरो चिफ मिनिस्टारजोंबो जोङो रायलायबाय थादों जे जितु स्कुला आपग्रेडेसन जाबाय आरो बर' मिडियामा आपग्रेडेड जितु जाबाय दिनै 11-12 फरायनो मोनबाय दा बेवहाय माने फोरोंनो हानाय बायदि बेवहाय माने इन्डिपेन्डेन्ट बेबायदि मोनसे टिचार माने बेवहाय रिक्रुट खालामनांगौ एपइन्ट खालामनांगौ जों बुंबाय थादों बि दासिम मोनसे रिजल्ट माने जायाखै बेखौ जायाखौ माने जों बुंलांबाय थागोन मानो होनोबा उइदाउट टिचार माने सासे फोरोंगिरि सोलोंथाइ लानाया जाया आरो सासे फोरोंगिरिनो क्वालिटि माने टिचिं होनानै क्वालिटि इडुकेसन होनो नाजानाय बे माब्लाबाबो जाया बेनि थाखायनो फोरोंगिरिखौ जों जेब्लायबो मोननो लुबैयो आरो फोरोंगिरि मोननो थाखाय दुलाराय फरायसा आफादा जेब्लायबो जे जों दङ बेखौ जों लाखिलांबाय थागोन